थांनाय मे तालनि 36 सालमारिबो खवाइ 26 आसामबारि कन्स्टिट्युएन्सिनि बिसिं खबजा तुलासिकक अनत चौधरी गामिनि BJPनि आदं सुदाम्बा देबरमानि नकनु खुंगो चप्रजाखा तिप्रा मथानि थेमलांदबाय नकनि मानैखनि बेबाक सुबायजाखा बिहि अगना बुजाखा लाथ्रिजाखा बहगो तै बुफायं बहायनो चप्रजाखा बुजाखा ताबुक सुदाम्बनि बिहि तालचारनि अकचुजा खवाइ साखामनगो सांनाजा तै बुफायं बहायनो BJPनि नेता सुदाम्बरनि नक तै मालखुं सुबायजामनि नखौ सुबायजामनि पातिमा खनावै सामपाजाखा BJPनि आदंग्रगनो बिहिंनि बहगो लाथ्रिजामनो कितिंगै तै साखामनगो क्लाइजाकगनो माने खवाइ हांकर साखामनगो थांगै नायखा BJP जनजाति मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि उपेन्द्र देबबर्मा नरक साइमाना थांनाय उसगांनि घटनाबो तुलसीकनि जे घटना आजागावो BJPनि जे सुदाम्बर देबबर्मा स्टेट जनजातिनि मेम्बार तै बर' खबंमा दिनै नकनि बर'राव बनि नकखौ खबंमा सबाय जाबायथा आबारनो तै नाय बेलाय आबार सेलेमा संसाखौ आबार बागै संखिनि बर'नाव कन्ट्रल खालायनायनि बागै सोंहर फायखा बुलायथ'लाय सिमी आबार सेस खौया सोंहर शान्ति शृंखला बजायनार नांनाय आबार बागै संखिनि आरो बर'नाव नायनायनि फायमोन लेम्बोसरा बागबारिव तंमा राजश्री कॉलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल कॉलेज त्रिपुरा हापांबाय गसिमुं मानजाक तै त्रिपुरा यूनिवर्सिटीनि एफिलिएटेड एबा रुंखुंगो चितकजा कायसा इंग्लिश मीडियम कॉलेज और फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स बॉटनी जियोलॉजी ह्यूमन फिजियोलॉजी जियोग्राफी इंग्लिश ककबरक पॉलिटिकल साइंस हिस्ट्री एजुकेशन फिलॉसफी सोशियोलॉजी और सब्जेक्ट रक परिजागो और रुंनो कतरो परने रंनो ऑल इंडिया कम्पिटिटिव आमजमुरंनि बागैबो मागनांनो फोरोंजागो रोंसुनो रंनि बागै थगै जुदा मेंटर तंगो तै तंगो बास मालखुंनि सेबसाब तंगो कुचुक ब्रेमनि लैबोरेटरी स्मार्ट क्लास बाबाय बुरै नायथक खरांजाक तंबरनि बिसिंगो संजाजाक राजश्री कॉलेजो खास रांगैनो साब सुतरा नबचावै लेखाफोरा खलाय मानो हायके लेरियावै दिनिनो फायदि निनि आनि जदनि कॉलेज राजश्री कॉलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल निकुमा बागबारी लेम्बोसरा त्रिपुरा ककदुक नंबर 9873673875